खुलुमबाय स्टुडिय'आव दङ उदास्रि मोसाहारि। डिमाकुसि दखरा एबसुनि खुंगा 43थि बोसोरसालिया जथुम्माखौ सानसेनि हाबाफारि लानानै खुंफुंदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंगा 43थि बोसोरसालिया जथुम्माखौ डिमाकुसिनि बारेंगाबारि गामियाव सानसेनि हाबाफारि लानानै खुंफुंबाय। डिमाकुसि दखरा एबसुनि बोसोरसालिया जथुम्मानि गिबि हाबाफारि बायदियै फिरफिला बिरहोयो आरो मुंख्लंफोरनो बिबार बावो आरो रुंसारि जयराम बर' गोसोखां गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो उदालगुरि जिल्ला बिजेपिनि नेहाथारि जौस्रां बर'आ। गेवलां मेलनि गाहाय आलासि महरै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि, सुबुं फोनांजाब नेहाथारि लहित चन्द्र बर' आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथांमोना बाहागो लायो। गिबियावनो नोंथांमोननि गेजेरजों डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 43थि बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों बिथांमोना गोदान आफाद सायख'नानै लाबाय आरो बिथांमोनखौ गोदान बिबान मोननायफोरखौ गिबियावनो बरायबाय आरो जाहाथे डिमाकुसि हालामनि थाखाय बिथांमोनहा जायखिजाया रायजोनि एबा फरायसाफोरनि जेंनाखौ बिथांमोना उदां खालामनो थाखाय हारिनि थाखाय बावसोमनानै खामानि मावगोन होननानै मिजिंथिदों। दा दिनैनि समाव जोङो आथिखाल दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां मावथांखिनि गेजेरजों जोङो हारि फोजाखांनाय फरायसाफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइनि जे जावरिखांनाय आरो बायदि समाज बेरेखाखौ हेंथा खालामनानै दिनै बड'फानि मुङै गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि हाबा मावनाय आरो गेलेनाय मोसानाय जोंनि गासै बिथिङाव नोजोर बोनानै जोङो दखरा आफादफ्राबो गामिजों सोमोन्दो लाखिनानै बेफोर मावथांखिखौ मावफुंनायाव बिथांमोना जाहाथे गोसो होनानै मावलांगोन होननानै मिजिंथिदों आरो जों बयबो दिनै सोलोंथाइ जौगानायजों लोगोसे रांखान्थि फेहेरनाय बायदि बिथिङावबो दिनै जोङो बावहाय गोसो होनानै रायजो राजा बिथांमोनखौ सांग्रां खालामनांगौ जाहाथे जोंनि गोदान गोदान लाइमोन जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्राबो बेबादि जिउ राहा लामा दानायाव गावनि जिउ राहा लामाजों लोगोसे ओनसोलनि रांखान्थि फेहेरनाय हादोरनि देशनि रांखान्थि फेहेरनायाव बयबो बाहागो जानांगौनि थाखाय साखाफारा जायो। दा दिनै जोङो बे बड'लेण्ड हालामाव जोंनि बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव जोंहा माखासे गोदान थासारियाव आरोबाव जोङो जौगाफारसे थांनायनि थाखाय खाबु फैदों आरो बिनि थाखायनो जोङो बे ओनसोलाव रायजो जानाय साफ्रोम बिदा फंबाय गुबुन गुबुन हारि माहारिखौ लाफानानै जोंहा दावगालांनाय फारसे दिनै बड'लेण्ड हालामा ओनसोल हिसाबै बियो मोनसे बिराद गोजोन मोनसे थासारियाव थानाय जोंनि ओनसोल जाबाय आरो बेखौ लानानैनो दिनै बिटिआर एकर्डआव थानाय माखासे जोंनि फसंथान गायसननाय आरो बायदि थासारियाव दिनै एकर्डखौ मावफुंनांगौनि थाखाय भारत सरकारजों सावरायनाय आसाम सरकारजों सावरायनाय बेफोर गासिबो खामानिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोङै जोङो लांगासिनो दङ। दा बावैसो आगोल जोङो भारतनि नखर मन्थ्रि बिथांखौ जोंनि मानगोनां आफादगिरिनि दैदेननाय आरो बिटिआर चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव आरोबाव सानै जोंनि राज्य सभानि एमपि आरो लक सभानि एमपि बिथांमोननि बाहागो लानायजों बिथांनि जे खाथियाव जोंनि जे बड'लेण्ड एकर्ड बा बिटिआर एकर्डखौ लानानै दिनैनि समाव जोंहा भारत संबिधाननि जे माखासे दफाफोरावहाय जोंनि कनस्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट जानांगौ दङ 125th एमेन्डमेन्ट बेखौ लानानै जोङो बिथांनि सिगाङाव माब्ला लाबोगोन बिनि सायाव बिथांखौ जोङो रिमाइन्ड खालामदोंमोन नाथायबा बिथाङा गावनो बुंबाय जे फेब्रुवारि दानाव लाबोनायनि थाखाय बियो थाम थिम जाबाय आरो बेखायनो जोङो बारा सिन्था खालामनाङा मानोना जेखिनि आयेनारि गनायथिजों आर्टिकोल 280 फाइनेन्स कमिसननि बाथ्रा 6 शिड्युल काउन्सिलफोरनि थाखाय बियो रोखा जानानै दं। आरोबाव जोंनि ओनसोलाव बड'लेण्ड हालाम हिसाबै जोंना सिट बारायनायनि खोथा 60 सिट जानांगौ बेबो लाहार फाहार जाजोब्बाय। दा बिनिखायनो साबजेक्ट बारायनायजों लोगोसे बायदि जे गुबुन गुबुन 6 शिड्युल काउन्सिलनिबो माखासे बेबायदि कमन एजेन्डा दङ बेफोर गासिबो बे एमेन्डमेन्टआव जयै खेबसेनो फैसिगोन होननानै बिथाङा खोथा होदों आरो जोङो कार्बि आंलंनि बर'फ्रा एसटि हिल्स मोननांगौनि थाखाय बे मोनसे राजखान्थियारि इस्युखौ समाधान खालामनो थाखाय संबिधानिक मर्यादा होनो थाखाय कार्बि आंलंनि बर'फोरनि थाखाय जोङो बेखौबो बिथांखौ गले गले खावलायनाय जादों आरो बिथाङा गासिबो समाधाननि लामाखौ बरननायनि राहाखौ लागासिनो दं होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव फोरमायबाय आरो फैबाय थानाय समाव बिथांमोनहा जोंनि बड'लेण्ड हालामाव सेन्ट्रेल इउनिभारसिटि NIT आरो बायदि सेन्ट्रेलनि फसंथान जेरै निरिम्स फसंनायनि मेडिकेल इन्सटिटिउट आरोबाव गोबां जौगाथायनि फारसे जिखौ इनफ्रास्ट्राक्चारनि थाखाय जोंनि आद्रा जानानै दङ आरो बड'फा सेन्टार अफ एक्सेलेन्स दतमायाव जानांगौ दङ बेखौ गासैखौबो रांनि मोनसे बाजेट प्रभिजन होनानै बिथांमोनहा फैबाय थानाय बाजेटआव जोङो लासिगोन बिनि थाखाय बिथाङा जोंनो फोरमायदों। दा बिनि थाखायनो जोङो भारत सरकार आरो आसाम सरकार फारसेबो
जोङो मोनसेबो जोंनि बिटिआर रेकर्डनि आद्रा थानाय खामानिखौ जोङो मावफुङालासिनो जों थानाय नङा आरो बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बिनि फारसे खामानि मावगासिनो दङ। बिटिआर रेकर्डनि बादि क्लज 3 बादियै एरिया बारायनायाबो बाउन्डारि एक्सटेनसनाबो गोख्रैयै सोलिगासिनो दङ। दासिम 60 गामिखौ सोसननाय जाबाय आरो कमिसननि दारै माखासे जि आद्रा थानाय गामि बे गासिबो थामथिम जाजोबनानै दंखायो। दा सम आरो खाबुखौ लानानै दिनै राजखान्थियारि माखासे थासारिखौ दिनै बारहोनायनि थाखाय बिथांमोना आसामनि मुख्यमन्त्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै गावनि नाजानायावनो बे खामानिखौ बिथाङा गोख्रै मावफुंना होनायनि थाखाय खोथा होदों। दा बिनि थाखायनो जोङो आसामाव आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाबो आद्रा जानानै थानायखाय बिथांमोना दा इन्टारिम काउन्सिल बेवहाय गामि नटिफिकेसन जायाखै आरो लोगोसे समस्ति नटिफिकेसन जायाखै। बेखौ गासैखौबो खुंफुंनानै इलेक्सन खालामनांगौनि थाखाय दिनै बेफोर खामानियाबो आद्रा दंथ'यो। नाथायबा बेखौ गासैखौबो 2025नि सिगां मावनांगौनि थाखाय जोङो खोथा होनाय बिथांमोना दङ आरो बेखौ लानानै जों बिथांमोनखौ नारसिनदों आरो 2025आव माखासे जे जोंनि भेन्सार स्कुलनि जेंना, कलेजनि भेन्सारनि जेंना बेखौ समाधान खालामनो थाखाय बिथांमोनहा फैबाय थानाय जि बाजेट सेसन आसाम स्टेटनिबो बेवहाय बिथांमोना समाधान लाबोगोन होननानै जोंनो माखासे बाथ्रा बिथांमोना फोरमायनानै दोनदों। नाथायबा जों नारसिनदों जाहाथे जोंनि जेंनाफ्रा खेबसेनि थाखाय जोबस्रांजोबो। मानो होनबा सोलोंथाइयाव बयबो दिनै समानै दावगानायनि मोन्थायखौ लानानै जों बयबो दावगानो लुबैयो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ लानानै जोङो दिनै भेन्सार स्कुला जोबजानायखौ जों हास्थायदों। मानो होनबा गोबां फरायसालिया दिनै जोङो गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानो थाखाय बयबो जों खाबु मोननो हायाखै। दा बायदिसिना बे जेंनाखौ बोस्रांनायाव बड'लेण्ड बिटिआर रेकर्ड ओनसोलाव बिटिआर ओनसोलाव जोङो जोंनि गासै जौगानाय आरो BKWCनि जौगानाय आसाम नाङैनो बर'फ्रा जाहाथे मोनसे गेरेमसा हारि दानो थाखाय जोङो राफोद बेबादि रांखान्थि आरो सुबुं धोननि गोहोखौ फेहेरनो हायो। बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों खामानि मावलांबाय थागोन। दिनैसिम जोङो मुंख्लं बिथांमोनखौ मान होनानै बिटिआर हालाम आरो बिटिआर सरकार आरो आसाम सरकारजों जयै बिथांमोनहा थांनाय गोदान सरकार जानायनि उननिफ्राय मुंख्लंनि फारिलाइयाव जाय बिथांमोनहा भेरिफाइ जानानै गनायथि मोनबाय आरो दिनै बिथांमोननो 220 न'खरनो बिथांमोनहा बिटिआर सरकारा आसाम सरकारनि मददजों बेखिनि 5 लाख रांखौ बिथांमोना होलांनो हाबाय। आरोबाव माखासे फारिलाइ थामथिम जानानै दङ। बिनि सायाव बिथांमोना थारैनो होलांगोन होननानै जोङो आसा खालामदों आरो गोबां जे मुंख्लं गासै जोंनि आगोलनि जे एबसुनि सोमावसारनाय समनि 1135 आरो लोगोसे ओरै BLTखौ लाफानानै 2600नि जे मुंख्लं फारिलाइ दङ आरो दानि गोदानै थिसनजानाय एबा NDFB बिथांमोननि मुंख्लं जालांनायनि जे माखासे फारिलाइ दिनै सरजाबजाबाय बे गासैखौबो सालिजारि खालामनानै बयनोबो लासै लासै बेबादि 5 लाखनि रांनि अनसुंथाइखौ होलांनांगौनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि खालामदों। देग्लायनि जोंनि दख'रानि जिथु बोसोरसालिया जथुमा बेखौ जोङो सानसेनिल' खालामनाय जाबाय आरो जोङो दिनै जि नुबाय बेयो मोजाङै मोजां जोबलांबाय। एसेबां बिदि हाबाफारि लायाखैमोन। सानसेनि हाबाफारि फुंनि समाव जोङो फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनो बिबार बावनाय, बिनि उनाव जोङो 10टायाव जोङो डेलिगेट सेसनखौ जोङो लादों आरो डेलिगेट जोबनायनि उनावनो दिनै गेवलां मेलखौ जोङो लानाय जाबाय। गेवलां मेलनि आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि सार खोरोमदाव औवारि बिथाङा जोंनि गेजेराव नुजाथिफैनानै माखासे मेसेज रायजो राजाफोरनो होलांदों आरो दिनै डेलिगेटनि गेजेरजों गोदानै बिदि बिबानफोरा एसे सोलाय सोल' जाबाय। आंथ' थांनाय 2023निफ्राय मावबोदों। आंनि बिबान बोथोरा जोबबायमोन, ओंखारनोबो सानबायमोन, नाथाय बिदि सुबिदा आं मोननाय जायाखिसै। फिन आरोबाव 2 बोसोरनि थाखाय आंखौ गोदानै आफादगिरि हिसाबै सायख'फिनबाय। गाहाय नेहाथारियाव दानसोरां दैमारि बिथांखौ लाबोनाय जादों। बाखि जिखिनि दस्रा बिबानगिरिफोर बिथांमोनखौ एसे एज इट इजनो लाखिनाय जादों, बांद्राय सोलाय सोल' खालामनाय जायाखै। आंनिफ्राय नैबे बुब्लियाव मोनसे खावलायनाया थाबाय, बे आंनि बिबान बोथोराव रायजो राजाफोरा 2 बोसोरखौ जेरैबायदि अनसायबाय, आंथ' एसेबां खामानि मावनो हायाखै। आं सोरजिलु गोसोनि मानसिबो नङा। थेवबो जिखिनिखौ हायो बेखिनिखौ मावबोबाय आरो बेयाव डिमाकुसि ओनसोलनि रायजो राजाफोरनि गोबां अनसायनाय मोनदों। फैबाय थानाय 2 बोसोरावबो अनसायनायखौ मोनगोन होननानै मिजिंथिदों आरो आंनिफ्राय बेखिनिखौ खावलायनाय थाबाय।